Halo logoफोर सोरांलायबाय सोरांनायनि खामानिया सुरु जालायबाय ओमफ्राय नै सोरांनायनि लोगो आंना फार्स्ट खामानियानो जाबाय नमा न'निफ्राय कासराखौ गारनो थांनांगौ आरोना कासराखौबो नै खाथियाव गारनो हाया माने बिल्डिंनि सिङावसो थांनानै गारना फैनांगो स' फार्स्ट टाइम आङो कासरा गारनो थांनांगोन ओमफ्राय नै फैनानै ओंखामबो संखागोन नालाय ओंखायनो फ्रिजाव दोननाय बेदरखौबो दिहुननानै गोलांखाबाय आरोना नै फुंहरावनो दिनै जाबोर गारनो थांनानै कासरा गारनो थांनानै फैसा मोनबोबाय 100 थाखा बे फैसा थांना थांलिया बाय लोगोफोरनि फुङावनो मोनबाय आं हाद्रि गोजानि फैसायाबो नैले सोरांनायनि थांलायबाय बिसोरा थांदो ना गुदलु थांदो नो लानो दा लोगोफोर आं माने फुङाव बिराद नासो जानो बायो आरोना फुङाव ओमफ्राय नै दहाय बोराया बोरायनियाव नादोंमोन ना बुदिखौनो आङो गोथां होदो होननानै जानोसै लाङा एसे ओमफ्राय थ' लोगोफोर जों हिन्जाव मानसिफोरा ना माने संनायावनो मालायखौ जाहोनायावनो गाव जानो बाबाय माने बेयावनो उदै बुंखायो बिसोरखौ संनायावनो जाहोनायावनो खालामनाङा मानो होनबा जों हिन्जाव मानसिफोरा जेब्ला हाबा जाखांनायनि उनाव गथ' खांखांनायनि उनाव जोंनि हरमोनसा चेन्ज जायो नालाय जाबाथाय बिदिनो मोदोम सोदोम ओंखारलांजोबो ओमफ्राय खावलायफोराव दाउ हमजोबनो हमो खानायफोराव गजोबलाङो थ' इयो एसे बुरि नुनाय हमो आरोना माने नुयो आरो स' नुब्लाथाय माने एसेबां मावनानै जानायनि उनावबो हौवाफोरनिफ्राय खोनासंनो मोनो बुरि लांबाय दे बुरि नुबाय दे होननानै बिदि बुंबाय थायो आरोना थ' जानाय लोंनायफोरखौ बिराद ध्यान होनांगोन लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंगोन खोनानायाव बोरैबा जानो हागौ खिन्थु बुंगोन आङो थैनायावलासे नोंनि देहायासो नोंजों थागोन नङा होमबा जोंनि लोगोआव जोंनि देहायासो जोंनि महर मुस्रियासो जोंसो थागोन नालाय थ' गावखौबो ध्यान हो न'खरनि मानसिखौथ' नायखानांगोन बेथ' नंखागौ नङा होमबा हौवा आरो फिसाला गथ' गथायखौथ' नायखानांगोन बेथ' नंगौ बिनि गेजेरावनो गावनि थाखायबो एसे सम दिहुननांगोन नङाबा जानाय नङा बाय नङाखै मानसिफोरा हौवाफोरा नोंखौ बुरि नुबाय दे एसे दानो बुरिबाय गथ' सासेयावनो होननानै बिदि जायो आरोना थ' बिदि जानाङा लोगोफोर नास्ताफोरखौ फुंनि नोङो जुदि जायाबा सानजौफुनिखौ जायाबाबो जेबो नङा बा हरनि ओंखामखौ जायाबाबो जेबो नङा खिन्थु फुंनि नास्ताखौ जाथारनांगोन आरोना क्या लाया है लांगा लाबदां नहीं मा लाबदो लांगा नंगौना नङालै लांगा लाबदां लांगा नहीं मा लांगा होनना बुङो दख'ना होनना बुंनांगौबासो बुजि मोनो लांगा मा बुजि मोना नों मानो सोङाखै आरो नायनि लोगोफोर दख'ना लाबदां बुरैनोनि बहा माने सारि बिराद बरिया आरो गानबा बिराद साजिखागोन आरो गुफुरखौ मिथिबाय बिराद साजिखागोन आरो बक्सनासो जागोन दानो टिमुल बनायगोनो क्लेम बगोन इथ' इनि आखाम जानायनिसो जाबाय बेसे लादो 250 दामानो थगाय जागोनलै आंनो नैबे 200 थाखा लादो इथे इनसारि मोजां क्वालिटिनि नाय मोजां जागोन नायबा नाय आरो नुनायाव बरिया नुदों नै आंनि नुगोन मा आंनियावसो जोंदो र' नैलाय आंनिया सिलभार बा माला गाथाव मडेल नों माने हेडफन लादो हेडफन लायाखै खानाया रिदिबाय थायो इनिखाय जाबाय बारा नांला बस होननानै बस होननानै गरम खालामनानै थि हो नांला जाबाय देखताव खाके पहले देखा ये मेरा कंजूस एकदम टेस्टी है बेदरा आंनियाबो जानाया रुचि गैया दिहुन हरनांगौ नै बिगुरफोरखौ आंनो हरो आं आरो मोदोमखौ दिहुनना हरगोन इनो नै हेल' गथ' गोरलै गेदे आगोल आं बाबाखौसो मोनजाखां बाबाया गाव अननानै आंनो हरोमोन जोंहा बिश्वकर्मा फालिबाय दिनै लहा लकर ट्रेनसु हेमार नैले बापरे एसेबां सामान जरा खोलो अरे आराम से खोलो इने मानो खुलिना है रे अपना पैकेट याद रखना पहले खोल के खोलो क्या है इसमें पिंक कलर का आया है Oh my ये बुरे God. कलर में डिजाइन क्या है कपड़ा है ये क्या है
कैसा है अच्छा है कि नहीं अच्छा तो है अच्छा है मोजां दे राखां माबा नङा लेबेद थिबेद्राय नङा फोननाय गोसोमा रं फोनना होनाय जागोन नुदों न' फाटा फाटा गायखायो गोसोमा रं फोननाय नै लेमोबा मबा बायबाय जिनै दोङो इफोरथ' सलियो एख' नङा ओइ जिनाय इखौनो हरदो रिटार्न बा सिंगोलाव फैलाय हास'नांगोन इखो थ' लोगोफोर जोंहा न'याव सुटि थांगोन आरोना थ' थांब्ला न'याव सफानि थाखाय मस्थ' गोदोरबो आरो न' सफानि थाखाय जोङो बिनि आखाइनि साइडनि फिसा फिसाया जायो जोङो न'नि ओजा न'नि सफानि थाखाय बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय नैबे माबा मेट हायाव बनायबो थ' लोगोफोर माने न'याव दानिया बांसिनानो माने गुफुर आरो पिंक कालार इदि माबा इउज खालामनांगौ आरोना न'आ माने उज्जवल उथियो आरो बेफोरबायदि कालाराव नै इफोरबायदि कालारफोरा बांद्राय एसेबां मोजां नङा माने न'खौ खोमसि खोमसि खालामनानै होयो बा ये कलर था क्या ना दूसरा कलर यही था यही था मोजां दैलाय गुफुर गुफुरा जोंख्लाबलायदों न'हाय सिलभार कालारा लगाओ हाँ ठीक है बरिया गोदोर न'आ बाय उज्जवल जायो बाय उज्जवल जाखांदों ठीक है इसको तो रखेंगे इखौ लाखिगोन नैबेथ' जाबाय खिन्थु बियो एसे गावनाय फैदो आरोना माने मोननै अर्डार खालामदोंमोन मोनसे गुफुर खालामदों मोनसे पिंक कालार खालामदों खिन्थु मा मोनसेनि कालारा बारा उज्जवल उथिगोन जों बेखौ नायनानै लाखिगोन होननानै मोननैखौबो खालामदोंमोन आरोना थ' बिथ' माने कालारा बिराद मोजांखा आरोना नैबेबो बिराद मोजां खिन्थु एसे गावनाय आरो नैबे 3 नंबर ये भी वही कलर दिया है बेखौ माथो गलाब कालारसो हरबाय व्हाइट कलर सोरबाय कम कलर ये उससे अच्छा है ये नैबे हाँ देखो इससे ज्यादा जल रहा है सिंपल है नङा नैबेसो बारा जोंख्लाबदो एकदम कारा नैबे बाय गुफुर गोदै आरो नैनिया निजा भाग फैखादो नैया बेयो 400 लादो ओमफ्राय बेबो 400 लादो ओमफ्राय नैबेबो 400 लादो थ' लोगोफोर नै मोनानायनि जों एसे ओंखारबोबाय आरो नैयाव माने सानदेआवनो बिश्वकर्मा फुजाखौ फालिदो आरोना जोंथ' समबारावसो फालिदो खिन्थु नैयाव झारखन्डआव सानदेआवनो बिश्वकर्मा फुजा फालिदो ओमफ्राय नै बिश्वकर्मा थाखाय बेयाव मोनसे फिसा मोनसे मेला फैदो आरोना थ' जों दा बेखौनो नायनो फैदो बांद्राय एसेबां गिदिर नङा मेलाया एसे फिसायानो ओमफ्राय आरो बेयाव मोनसे साख्रि दोङो ना जनानै नैबे इदि बेयावनो माने जनानै जोङो माबायदि नाङो खेबसे जनो फैदो आरोना देखो आराम से ये गिरंदो बॉडी को ये कहते हैं स्मूथली गिरंदा ये आराम से ये देखो आराम से बॉडी को मजा 50 रुपया खुदे बोले हेलो इदि ला मैले बापरे नै बापरे बाबाची मोनी है खाली नहीं कुछ तो अलग ही है कंट्रोल बटन मजा आया हाँ आ जाओ इसका हार का माला नहीं दे पिस्टल क्या करेगा माय डियर चलो और दूसरा दुकान में देखते हैं माला नहीं खिलाना माने लिर पे रेजेंट खिलाना नहीं बे ये भी ब्लू कलर अभी ले बारी है ओला पर मेला मानसि पर फैसे दे हाँ किलो ले लो कैप्टन ना कुमार
ये टॉय लगे तक टॉय ध्यान दिए से नाते उठो नलबारी लामा खलाइला चाबी वाला ट्रेन है क्या दिखाइए बैटरी वाला नहीं चाबी वाला दिखाइए चाहिए ट्रेन है ट्रेन जीव नगला ए आङो दांनो थाने नलेसो मान डेन्जर हे प्रभु ओम नमः शिवाय ये नहीं लग रहा अभी नहीं चलना चाहिए यार बहुत डेंजर है तुला वो गेले ना इथे तरी किती चले नहीं कौन चलना चाहिए बेटा आप कीजिएगा उन्हें मालूम है सामान बहुत ini nang lihat कितना tiketnya di sana का कीर्तन करायला quality walang nai sini nai do sini kan sini nai एक के जादा हा मछला पातला रे दोनों मिला के पूछता 뭐요? 뭔데? 너요? 모르잖니 돌까지 자간나 만 드시니 그들 자간나 Đó là cái phần này hàng bài là gì vậy? Là bên hàng gì? Đó là cái phần nó mình phải bài ông phải khoragi gini mana na to saya bios mana yo mana yo sekriau cineyo mata bunga ke break dance mana ma bunga ba mana bunga break dance mana bunga di mana sekri ke Đó là cái phần này jalan nih mugu dalijeng uwa mewai jik nih gele Rai bedor dose done do tham ini bangun se kira thaise janji ada mari Gotho क्या कर रहा है बेटा क्या कर रहा है जंपिंग क्यों कर रहा है kalau perjahang lengkang nai le mundeng sa kasai ne musri sasude na musri sasude na musri khade ha my dear yes very good ah Lega par Indonesia lega menlagan kapan